बै आं बाजाराव जाग्राया बिनिफ्राय बे गोथावसिन एसे बै बुस्थुबासो बोरमा बेदरखौ नांबावगौ होनबा मोना बायनानै जाले ओंखामफ्रा फ्राइड राइस बायदि लाबोखायो दैयासो जाहाबोलै आंना फाग्लासोआनो आं अफिसार लाया बिदियाव जायासो मोनदोंमोन पिकनिकबोला लांफैयो राइस सारायसो फाग्लासोआनो बोरमा बेदर हांसो बेदर जानो नाङा हारा मोनोना गुसु एसे मा बुस्थु दा बियो आं जायासै दामरा गोथाव बिदिया जानो बिदिया गोथाव औ बेखौनो लानोसैलै बेबे